गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना नायगासिनो गामियारि सोलोंसालि इउट्युब चेनेल आं नोंथांमोननो दिनै भिडिअ मोनसे लानानै फैदों बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जे जोङो काइनमास्टाराव बोरैहाय जोङो ग्रीन स्क्रिनखौ रिमुभ खालामनो हायो बेनि सोमोन्दै फोरमायगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो मानो होनोब्ला नोंथाङा आंनि मोजां भिडिअफोरखौ थाब-थाबैनो आं आपल'ड होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनो बिनि थाखायनो आरो बुजिफोरखौ कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नायना कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंखौ सापर्ट खालामबाय था बेबायदिनो माखासे टिप्सफोरखौ माखासे क्लिपफोरखौ होबाय थानो हायो नोंथांमोननो आरो माखासे उफेराफोरखौ सोलोंनो हायो अब्ला जोङो काइनमास्टाराव बोरैहाय ग्रीन स्क्रिनखौ रिमुभ खालामो बिनि सोमोन्दै रायलायदिनि बा सावरायदिनि एबा जोङो भिडिअखौ जागायनोसै खुब इन्टारेस्टिं भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना बुजिनानै मोनगोन अब्ला जोङो डेस्कटपआव नायदिनि फार्स्ट टाइम काइनमास्टाराव थांदो काइनमास्टाराव थांनानै नोङो अपेन प्रजेक्ट खालामदो प्रजेक्ट अपेन खालामदो स्क्रिन फैबाय दानिया नोङो मिडियायाव हाबदो मिडियायाव हाबनानै जिखुनु मोनसे बेकग्राउन्ड ला नोङो बेकग्राउन्ड आङो मोनसे नेचारेल बेकग्राउन्ड लाबाय आङो बेखौनो लानोसै बेकग्राउन्डखौ ओमफ्राय आङो बेखौ एसे फोलावना लानि बेखौ एसे फोलावना लाबाय फोलावनायखौ मिथिखायो नोंथांमोना बेनि उनाव आङो ग्रीन स्क्रिनखौ लाना फैनोसै लेयाराव थांबाय बेनि उनाव मिडियायाव हाबबाय मिडियायाव हाबनानै आङो डाउनलडआव हाबबाय डाउनलडआव हाबनानै ग्रीन स्क्रिनखौ लाना फैबाय दानिया आङो बेखौ भिडिअखौ नायनि अबेसिम दङ बे भिडिअआ आंनो नैबे खन्दनिफ्राय नांगौ बे जोमै खारनायनिफ्राय नांगौ बे जोमै खारनायनिफ्राय नांगौ नालाय आं बेखौ कार्डआव हाबबाय बेखौ ट्राम खालामना लादो एसप्लिटआव हाबनानै ट्राम खालामदो बेनि उनाव बेखौ भिडिअखौ एसे बोनानै होदो दानिया नोङो बेखौ नायदो बेनि उनाव बेखौ प्ले खालामना नायग्रोनि एसे दा नैबेयाव ग्रीन स्क्रिना दङ दा जों बेखौ ग्रीनखौ खोमोरनोसै अब्ला बे भिडिअखौ एसे एडजास्ट खालामना लानोसै बेनि स्क्रिनजों बेखौ एसे एडजास्ट खालामना लाबाय एडजास्ट खालामनायखौ रोंखागोन नोंथांमोना नैबे जिङाव हमदो बे जिङाव हमनानै आसिखौ थुथाबना लानानै एसे बोनानै होदो एडजास्टखौ बिनि उनाव नोङो एडजास्ट खालामनानै लाबाय भिडिअखौ ग्रीन स्क्रिनखौ बिनि उनाव नोङो नैबे खनाखै बेखै फैदो ओमफ्राय बे क्रमा कीआव हाबदो नैबे क्रमा की बे लग' नुदो बे क्रमा कीआव हाबदो बेनि उनाव नैबे एनेबल खालामना होदो एनेबल खालामना होदो बे जोब्बाय दाना जोङो भिडिअखौ एसे प्ले खालामना नायनि थांदों नोंथांमोना नुबाय ग्रीन स्क्रिनखौ बोरै काइनमास्टाराव रिमुभ खालामनाय जायो नोंथांमोना रोंबायबो जानांगौ आरो माखासे मोनथिनांगौ दङबा कमेन्टआव सोंहरदो आरो मा भिडिअ बानायनांगौ आंखौ खोन्थाहर नोंथांमोननो थाखाय आं बानायगोन मबाइलाव स्मार्टफनफोराव माबायदि माखासे आदब खायदाफोरखौ नोंथांमोना सोंहर आं बानायनो नाजागोन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला खनसे लाइक होदो खनसे साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ